खुलुमबाय स्टुडिअ दं आं किलिकां ब्रह्म गुदि फरायसालिनिफ्राय गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि फोरोंगिरिफोरनि सावराय जथुम हाबाफारि खुंदों बर' राव बर' बिजोंजों बर' समाज दानायाव बेसे गोनांथि बेनि सायाव गोथौ सावरायनाय हाबाफारि लानाय जादों। बेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव टंलानि नर्थ दरं सिनियर सेकेन्डारि फरायसालिनि हलाव बेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय गासै गुदि फरायसालिनिफ्राय गोजौसिन फरायसालिसिम बर' फोरोंगिरि बिथांमोनखौ लानानै मोनसे सावराय जथुम हाबाफारि खुंदों। बे सावरायमेलखौ बेखेवनानै होयो अदालगुरि जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि रबेन्द्र बर'आ आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव वारि गाहाय आलासि महरै मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारि आरो बेरगाव जिल्लानि सिङाव थानाय गासै फोरोंगिरि बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लायो। बेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा जिहेतु बर' बिजोंनि सोलोंथाइ आरो बर' राव बिजों बेखौ लानानै दिनै जोंनि बर' समाजाव माबायदि गोहोम एबा माबायदि दावगालांनांगौ बिनि सायाव बिथांमोना मोनसे आयदा थिनानैबो सावरायनो लादों आरो दिनै जोङो बाहागो लानानै आरो जों बेखौनो नोजोर बोनानै नुयो जे दुलाराय बर' फरायसा आफादाबो जिहेतु सोलोंथाइ बिथिङाव बर' बिजोंखौ नोजोर होनानै गोबां खेब बायदि थासारियाव जोङो दिनैहाय मोगा मोगि जायो आरो दिनै जोङो मान होनांगोन जाय बिथांमोना बर' बिजोंनि फोरोंगिरि हिसाबै बिथांमोना जोबोद बायदिसिना जेंना थासेयावबो दिनै बर' बिजोंखौ बेबायदि मोनसे थासारिसिम लाबोदों जाय बिजोङा दिनै जोङो हायार सेकेन्डारि स्टेजाव 11-12सिम फरायनो मोनबाय आरो बेबायदि दिनै बर' माहारियाव माहारि सोरजिनाय आरो दानायाव नंगौ गावारि राव आरो थुनलाइजों जेब्ला जोङो लेखा फरायगोन रोंगोन आरो बेजोंसो जों गावनि राव रोंनायजों गावनि थुनलाइ सोरजिनायजों जोंहा बर'आ बा माहारिया जोङो मोनसे सोद्रोम समाज जानांगौनि थाखाय बेयो मोनसे आलादा रोखोमनि बे मोनसे थुलुंगानाय जायो आरो बे सोरजिनायखौ जायफ्रा गावनि रावजों एबा गावनि थुनलाइजों एबा गावनि असे आंगो बिमा रावजों सोलोंथाइ लानायनिफ्राय बिथांमोनहा माने मोनसे थासारिखौ मोना बिथांमोना निस्सय बर' समाज दाफ्रामनायनि माखासे गुबै थासारिफोरखौ मोना जानो हागौ। दा बेनिखायनो दिनै जोङो फोथायो जे बेबादि मोनसे सावरायनायनि गेजेरजों आरोबाव फरायसाफोरखौ लानानै बर' बिजोंनि फरायसाफोरानो जा आरो जोंनि फरायसाफोरनि गेजेराव बायदिसिना मोगा मोगि जानाय जेंनाफोरखौ लानानै जोंनि बर' बिजोंनि फोरोंगिरि सार मेडाम बिथांमोनहा दिनै माखासे गोब्राब थासारियाव आरोबाव गोबां खामानि मावनो गोनां दं जेरै स्कुलाव ड्रप आउट जालांनाय फरायसाफोरखौ खनसायनायनि बाथ्रा सोरबाया ड्राग एडिक्ट जालांनाय सोरबाया जौ फाग्ला जालांनाय सोरबाया बायदिसिना गावनि आखल आखुनि बिथिङाव नोजोर लानानै दिनै फोरोंगिरि बिथांमोना बे नोजोरखौ लाखिनानै बिराद गिदिर मोनसे बिबान बिथांमोना लालांनांगौ दङ मानोना बर' समाजखौ गोग्गो समाज दाफ्रामलांनायनि थाखाय बेफोर जेंनाखौबो जुजिनानै दिनै बिथांमोना फोरोंगिरिनि महरजों समाज दाफ्रामनायाव बिहोमा होलांनांगौनि थाखाय जोङो दिनै बिथांमोनखौ आसा खालामो आरो इयुन समाव बर'आ बेबायदि गेदेमा बिथांमोननि गेजेरजोंनो फोरोंगिरि बिथांमोननि गेजेरजोंनो सानसे बेलासि आरोबाव गेरेमसा हारिनि महराव सहैनांगौनि थाखाय बिथांमोना अराय सम बेबायदि नारा नाथा गोसो होनानै दिनै खामानि मावनांगौ मोनसे थासारियाव जों बयबो बिथांमोनखौ माने हामबायनो होयो आरो बिथांमोना आरोबाव साबसिननिख्रुइ हामसिन बेबायदि समाजाव खामानि मावलांनो हागोन होननानै जों मिजिंथियो आरो नोंथांमोननि गेजेरजों बिथांमोनखौ दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बेबादि बिथिंखौ नोजोर बोनानै जाहाथे बयबो जोथोन लालांनो हायो गोग्गो बर' समाज दाफ्रामनायनि थाखाय आं बेखिनिखौ नोंथांमोननि दारै खावलायबाय। नोंगौ जोङो मोनसे बर' माहारिया सोमावसारनायजोंनो फैनाय आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगोसे बड'लेण्ड मुभमेन्ट जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ एबसुनि दैदेननायाव बिथाङा आफादगिरि महरनिफ्राय जेबादि मोनसे जांख्रिखांनाय लाबोदोंमोन आरो बेजोंनो बर' फरायसालिफोरखौ जोङो बर' मिडियामनि स्कुलखौ माने जोंनि जायगा जायगा जेराव फरायसालि नांगौ गोबाङानो बिथांनि खावलायनाय आरो हारियारि मोनसे माहारियारि मोनसे मटिभेसन मोनसे थुलुंगानायखौ लानानै बयबो बेबायदि बर' बिजोंनि फरायसालि गायसनदों नाथाय मोगथां समाव दा जोंहा माखासे मोगा मोगि थासारियाव जों सफैदों सरकारा आसाम सरकार हिसाबैनो स्कुलफोरखौ दिनै माने भेन्सार फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाया माखासे गोबां फरायसालिया दाबो दंबावो आरो बेखौ लानानै बिटिआर रेकर्डआवबो जोङो लिरफैनाय जाबाय आरो सरकारा बिनि सायाव कमिटमेन्ट होबाय आरो दिनै प्रभिन्सियेलाइजेसना आद्रा जानानै दङ आरो गोबां बिदिनो फोरोंगिरिनि आंखालखौ सुफुंनायाव सरकारखौ दिनै बर' थुनलाइ आफाद आरो एबसुआ जोङो दिनै नारसिनगासिनो
आरो बेखौ जोङो जेब्लासिम बेबायदि जाफुंसारा मानो होनबा संबिधानिक भाबे फान्डामेन्टेल राइट जोंहा एडुकेसनाव फारसेथिंजाय बर' रावा संबिधानिक मर्यादा मोननाय 90 शिड्युलाव आरो बेफोर गासैखौबो जखा नायोबा दिनै जोङो रावनिबो खम नङा आरो बेखायनो बे जुजिनायखौ जोङो जुजिलांनो थाखाय आरो समाधाननि लामाखौ जोङो सौसिलांनो थाखाय जुजिनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा जों फावसिनाय नङा आरो बर' थुनलाइ आफादजों लोगो नांनानै जों बेफोर गासिबो समायसानि समाधानखौ लाबोनो थाखाय सरकारखौ जों नारसिनलांबाय थागोन आरो जाहाथे बेबायदि समावबो बयबो फोरोंगिरि बिथांमोनहाबो बे नोजोरखौ लाखिनानैबो बे सहायनायखौ लानानै दिनै बर' माहारिखौ गायसनलांनायाव बिथांमोनहाबो बिमा होलांगोन होननानै जों मिजिंथियो दिनै जोङो थोंजोङै जुदिও जोंनियाव माखासे बेखौ जखा होनो हानाय थासारि गैया जे सोरनियाव जों सोर बर' फिसानियाव जोंनि बर' इजोमा बा बर'नि माहारियारि बादा बेसेबां दं बेसेबां गैया जोङो जुदिও जखा सुनो हायाब्लाबो जोङो बेखौ फरायनाय समाज दाफ्रामनाय समाजनि सोलिनाय ट्रेन्डआव दिनै गावनि बिजोंखौ सायख'नायजों लोगोसे आरो गुबुन बिजोङाव फरायोब्लाबो गावनि माहारिखौ बुजिनो थाखाय गावनि बर' हारिखौ अनसायनो थाखाय दिनै बेवहाय जिबायदि माखासे थासारि जोंनि समाजाव दा गैया सिगां समफ्राव सोमावसारनाय बायदिसिना सावरायनाय सरसा बिनि दारै जों माखासे इनफ्लुयेन्स जानायखौ जों नुनो मोनोमोन नाथाय दिनै इनफ्लुयेन्स जानांगौब्ला समाजाव माहारियारि बादखौ गायसनलांनांगौब्ला फरायसालिनि दारै जों खालामनांगौ आरो बेखायनो सरकारि जा प्राइभेट जा बर' मिडियाम जा गुबुन मिडियाम जा दिनै बे बर' माहारिया माबोरै जों बिसिम सफैदों बिनि माखासे जारिमिनारि बिथिंफोरखौ जोङो सावरायनो गोनां बिमा बिफानिफ्राय लानानै फोरोंगिरि समाज बिथिङाव जों जेरावबो गोसार होनांगौ सांग्रांथि होलांनांगौनि थासारि दं अब्लासो जोंनि बर' माहारियारि बादा बयनिबो गोसो गोरबोआव हाबहाबगोन आरो बर' माहारिया बिथिं सफैनायसिम जे जुजिनाय आरो जे मोनदांथि गावनि हारिनि मान सन्मान गावखौ लानानै मोजां मोनसे सुबुं हिसाबै बर' हारि हिसाबै थांना थानो थाखाय जोङो दिनै बुजिहोनो हागोन খুবই ভাল অনুভৱ কৰিছো মানে বিশেষকৈ আমাৰ শিক্ষা ব্যৱস্থাটোই মূল ছাত্ৰ ছাত্ৰীক জীৱনত গঢ়িব পৰা মানৱ সম্পদ গঢ়াৰ যিটো পৰিৱেশ কাৰণ মানৱ সম্পদে আমাৰ এখন দেশক এখন ৰাজ্যক আগুৱাই লৈ যাব আমাৰ চৰকাৰেও বিচাৰিছে আমাৰ দেশখন ভাৰতৰ ভিতৰতে মানে শ্ৰেষ্ঠ ৰাজ্য হওক তাৰ কাৰণে শিক্ষা ব্যৱস্থাটো যদি আমি আগবঢ়াই লৈ যাব পাৰোঁ তাতকৈ আৰু ভাল কথা একো হ'ব নোৱাৰে আৰু তাত বড়ো সাহিত্য সভাই নিজাববীয়াকৈ কিছু প্ৰচেষ্টা লৈছে তাৰ বাবে তেওঁলোকক মই ধন্যবাদ জনাইছোঁ বহুখিনি শিক্ষক ইয়াত উপস্থিত আছে তেওঁলোকে নিজেও আছে প্ৰত্যেকেই নিজে নিজক ৰিফৰ্ম কৰিব বিচাৰে তেওঁলোকে প্ৰত্যেকেই নিজক বিচাৰে যে নিজক উন্নীত কৰক কিন্তু সেই পৰিৱেশ নাপায় আমাৰ বড়ো সাহিত্য সভাই আৰু আমাৰ অসম চৰকাৰে সেইখিনি সুবিধা দিছে গতিকে তাৰ কাৰণে সেই সুযোগখিনি শিক্ষকে গ্ৰহণ কৰক আৰু আমাৰ অসমৰ শিক্ষা ব্যৱস্থা বহুত আগুৱাই লৈ যাওক মই এইটো বিচাৰিম আৰু খুব ভাল লাগিছে পৰিৱেশটো খুব সুন্দৰ পৰিৱেশ শিক্ষকসকলক মানে ছাত্ৰক বা ভৱিষ্যত মানে বহুত সমাজ স্বৰূপ কিন্তু দেখিছোঁ আমি বহু ক্ষেত্ৰত ক'ৰবাত নহয় শিক্ষাত মানে ব্যৱস্থাত ক'ৰবাত কেৰুণ আছে নেকি যাৰ ফলত য'ত মানে ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক শিক্ষিত কৰাত ক'ৰবাত মানে ৰৈ গৈছে কেৰুণ ঠিক নহয় কিছুমান সমস্যাটো সকলোতে থাকে সমস্যা প্ৰত্যেক আমি সৰু সুৰা কাম এটা কৰিবলতে আমাৰ ভাল বেয়া থাকে সমস্যাবোৰ থাকে কিন্তু সেই সমস্যাবোৰ বহুখিনি সমাধান হৈ আহিছে যিখিনি শিক্ষকৰ অভাৱ আছে আমাৰ চৰকাৰে এইবিলাক পূৰণ কৰিবলৈ গৈ আছে নতুন শিক্ষানীতি প্ৰৱৰ্তনেৰে শিক্ষা ব্যৱস্থাটো বহুত উন্নীত কৰিবলৈ চেষ্টা কৰা হৈছে গতিকে কেৰুণবোৰ নোহোৱা হৈ আমাৰ এতিয়া বৰ্তমান আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰী বহুত আগুৱাই গৈছে আৰু এতিয়া বড়ো ভাষাটো পাঠ্যপুথি হ'ল আমাৰ উচ্চতৰ মাধ্যমিকত গতিকে বহু বাধা মানে বহু কিছু সমস্যাৰ সমাধান হ'ল তাৰ ক্ষেত্ৰত ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে নিজৰ মাতৃভাষাত পঢ়িবলৈ পালে গতিকে এইটো এটা কেৰুণ নোহোৱা হ'ল কেৰুণবোৰ থাকে কিন্তু কেৰুণবোৰ সমস্যাবোৰ সমাধান হৈ গৈ আহিছে আৰু বহু উন্নত হৈছে বুলি মই ভাবোঁ কৈছে কিন্তু মাতৃশিক্ষাৰ মাধ্যমেৰে শিক্ষিত কৰিলে বেছি মানে শিক্ষাত বুজায় কিন্তু আজি মানে ইংৰাজী প্ৰীতি য'ত মানে ইংৰাজীসকলে এখন শাসন কৰিছিলে কিন্তু আজি গুচি গ'ল তথাপি কিন্তু ইংৰাজী প্ৰীতি ৰৈ গ'ল ক'ৰবাত নহয় ক'ৰবাত আমাৰ মাতৃভাষাৰ প্ৰতি অৱহেলা কৰা হোৱা নাই নাই মুঠেই নহয় কাৰণ এতিয়া চাওক আমাৰ শেহতীয়াকৈ ভাৰত চৰকাৰে অসমীয়া ভাষাক ধ্ৰুপদী ভাষাৰ স্বীকৃতি দিলে গতিকে ভাষাটো বহুত উন্নত বহুত প্ৰাচীন ভাষা সেইকাৰণে স্বীকৃতি দিছে সুবিধাবোৰ পোৱা নাছিলে এতিয়া বৰ্তমান মাতৃভাষাৰ বিদ্যালয়বিলাকো বহুত ভাল পৰিৱেশ গঢ়ি আহিছে ভাল দিন গঢ়ি আহিছে গতিকে ভাল দিন অহাৰ কাৰণে আমাৰ মাতৃভাষাৰ মাধ্যমতো ল'ৰা ছোৱালী এতিয়া পঢ়িবলৈ লৈছে বহুখিনি ছাত্ৰ ছাত্ৰী বিদ্যালয়ত বাঢ়িছে এতিয়া গতিকে ইংৰাজীৰ প্ৰীতিয়ে নহয় আৰু আমাৰ পাঠ্যপুথিবোৰ এতিয়া বাইলিংগুৱেলো কৰিছে এতিয়া লাহে লাহে গতিকে তাত মানে ইংৰাজী ভাষাৰ মাধ্যমতে যে পঢ়িব লাগিব কথা নাই মাতৃভাষা মাধ্যমৰ মানে পাঠ্যপুথি পঢ়িও ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে ইংৰাজী ভাষাটো সমানে আগবাঢ়ি যাব পাৰিছে
তেওঁলোকে বুজি পাইছে যে প্ৰত্যেকেই নিজক আচলতে উন্নত কৰিবলৈ চেষ্টা এটা আছে ভিতৰৰ পৰা ভাল পৰিৱেশ এটা নিজক গঢ়াৰ চেষ্টা এটা প্ৰত্যেকে আছে সুযোগ সুবিধা পোৱা নাই আজি এটা সুযোগ পালে তেওঁলোকে আৰু ইয়াৰ পিছত নিশ্চয় আৰু বেছি ভাল হ'ব মানে লাহে লাহে গঢ় দি যোৱা হৈছে गोजोनथाव खौरां TVS नि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा TVS गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा TVS श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा TVS नि गारि लानो हागोन नोंथांमोना बागुरुम्बा TVS श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि TVS नि गारिखौ लांफैनो हागोन TVS नि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्री फुल टिंकी पेट्रल फ्री एसर गिफ्ट आरो TVS कम्पानीनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव TVS कम्पानीनि गारिखौ लानो हागोन लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन